Jadi kalau itu ronjak kan, apa tuh nanti kita kayak nangli ya. Jadi, nanti saya misal berman dengan bagai, walaupun dokumen aku dah kelangkah. Adongrok ini loh, dokumen loh. Sama tuan kalau kita Kasi kini kayo abot jangan lagi atau bolu ha atau bolu saya abot jangan ha dia orang yang kayak halai punya. Saya ini sekali dia yok kapuru, mana bukan sampai. Cuma pula sampai jatuh aku. Kita ketemu banyak, kita ketemu banyak apa. Oh, pernah waktu awal kalau kita Terima boleh kuat ini baik mau yang sampai tong naik ke terus ya kalau nong okra kita bro ya bro kuno itu mereka jahat boba abang try itu mereka kalau jebang ini boleh itu ha kan harus tuh baca tuh ha bro tini jeng ojaga phaijak regrouping para naitong sorao obo hingga mononi andaro थानाय साले सालताम रोगै जों जे पत्र पत्रिका नुगै फाइमानि एबा यूट्यूब रगन नुगमानि खरकसा बोरै असम्बति रियां हनै मात्र 18 बछर बनो खरकसा बरक फायै बेनि बुमुं हके तामसि खम शान्तनु ब फायै ओ जगा बनो रमफ्रेका आबनि यगलो बनो तत्रा सेबि बथारका हनै जों खानाका जों तिनि अजग बिससे फाइमानि हकै ओ फेमिलि न असहायन तंगमानि जरावो legally but the scheme frame khajak government of Tripura by mom hake bono compensation as per the victim compensation scheme abo kaisa frame khajak to o scheme ni madhyome jate bini of family no khoti puron riwai kisa sekpano khak kasang nan bagai eba chuba sor nan bagai जों फाइले मानि आं बरंनि डिटेल्स जगना हाका खना बा सनि सोमबार मंगलबारनि बिसिङावनो आं पिटिशन फाइल खायनाय before the state legal services authority hoito ba petition o jaga transfer khai diwana eba khai ang o jaga DLS eba district legal services authority or kono bini petition file khai bor jate je scheme o tongmani oma hai khoti puro dakti dakti manane bagai ang petition joma nai kai obo hkai sudu Bwtharjaknai simiya tobangma rape khaijangmani oma hai scheme rok tongo so scheme o je tongmani abo jate borongma dakti dakti rina bagai जों prayer खायनाय हामबाय पुलियाना हामबाय ओमफ्राय बेलाय खारिमा सिंसा कायसे घटना तिनि ओ जागा रिग्रुपिं पारा करमछरा नाइटंसरा एडिसि विलेज ओ जागा आसामबती रियां 18 बोसोरनि बुरैसा उसकांगो बनो रेप खायै बिनि आतयबाय दंमानि बिनि आतयनि बुमुंगाय कमलाबती रियां दहराम रियांनि बिहि बंनोखौ बो फाकरै जेरै फांकिनसिबि दङो 18 बोसोर काजा बनो बेलाय खेनो खायरं मासिं जाख्लायै ओ पारानि न खरकसा चला बनो पुइला रमफ्रेका आबन परे बनो बुथारका के नक बुक जाव बनो बुथारै हायके जे खलाय क्लांमानि आबो बेलाय खेनो खाखा मासिं जा बेलाय खेनो खायरं मासिं जाखा बनो बुथारजाका गावबनो जों तिनि खबर मांखा आं तिनि फुङाव खानाका घटना न ओंखाय जों IPFT नि टीमनि फाइलेके अबनो नायनायनि बागै ए फाइनाय नुखा अबनो जे कुबैनो बेलायखन खारेक सुसु बनि नक नुखुंग्र एर मध्य बिनि बुमाव फाकरै जेरै फांजिनसिम बिनि आतबे दं फाइमानि अबहाय इनोसेंट बा निरपराध बरकनो बायके बुथारमानि अब बेलायखन जाया जों बेलायखन निंदा जानांगौ हेजि अबहाय घटना दंनो आर बरक जे काल्प्रिक आबोतो आं खोनागातिनि चिनि उसे साबो दङ जागा के फुंगा आं SDP साबै कक सापुरु SDP मनु बबो साका जे घटना खाय जरित दंनाय जे काल्प्रिक बनो तो जों अलरेडी अरेस्ट खालायखा के जदिव अरेस्ट खाजा खायफानो बनो क्राक निसलाय क्राक एकदम क्राक को जाते शास्ति मानथु पानिशमेंट क्राक मानना निंथुं बो जाते जों नायो बिनि बाहायनो बनो बो
जाते बोते योग्य जात जेलो न बोनो फांसी फान रजाकनाय नोंथुं आबो हायराखौ जों दा बेखायनो मुजुङो कारण अबचिन सोसाइटियाव याखाबचिन दफो बेलायखिना सेलेंमा सिन जाखायसो सामु जों कायसे बाय कायसे गरिब दुखी लाय दं मासे मानैया तै कर'नानि बागै सामु हमु गरै बिसोर अभाब अनटन आरो मदि जों नायनायखौ बिनि नुखङो एत खायरक सुसु अबहाय तमारक बेलायखिना जाया हायसे जों सोसाइटियाव ओंखाय आं आंनि दाखु मेडियानि बिसिंखौ सानामु जों अबहाय जों लाय मारकनो जों इमिडिएट स्टप खायनांनाय हायसि जों बिसि बालुगियाखौ सिगांनो खूब सम्भवत थानाय मास हायमा दङा आरो अन्नराम रियां पाराव आजावहायनो पबिता त्रिपुरानो बुथारमानि जों नुखा ओंखाय जदिव आबो जेबो थानाय बरम जाखा बेयावबो बेलायखिनो जाया हायसि जोंनि सोसाइटियाव कायसे बेदि अबो बेदिनो जों माने जतन आगो फायोबनो सकमनो नांनाय अबो हायिं दं हांखाय जोंते सागा गासाय मांला बिनि ब सामुंखाय जानाय हुक खाय जानाय बर' हुक खायनो आं खोनाफाय जर फायै ओंखाय न समायाव हयतोबा हुक खायनायनि थाङै मानो सामुखौ थाङो नगो बोसाबोति गलांमा थां माने इनसिकिउर दङै दं हायसि बरकनि लाय बे काजै अबो हायदोंनो बेलेखेन जाया जे इनभल्वमेन्ट दंनाय ब कठिन शास्ति माने नोंथुं आर जे नग दंनाय बिनि आतयसं बिनि मामासं बर'नि बोखायक मा होनो जों बोखायकै दङ बे जोंनि पार्टिनि तरफ থেকে जों दिनै हटारसा फाइमानि तो जों एमन कोनो एरेन्जमेन्ट खायमा मुलिया तामके जों नग थाङो जों पार्टी नकर रगय सालायनाय बर'नि बागै जों एकटि जों खालायनायनि बागै ओंखाय जोंनि अर दिनै दङ जोंनि पार्टीनि न एडभोकेट देबरमा जों बर'नाव जे भिक्टिम कम्पेनसेसन एक्ट आबुनि बिसिंथि बोतिखाय बर' सरकारनि चुबा चुरिमान आबो जों जाय दं